जोङो होनदों जोङो 5 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ 5 बोसोरनि गेजेराव होगोन। 5 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामा सासे सानै नङा। नाथाय बिपिएफआ 17 बोसोराव 5000 मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौनो होआखै। जायनि जाहोनाव जोंनि बिएनटि फंबायफोरा जोंनि बिआरटिएफ फंबायफोरा दिनैबो गावसोरनि हिनजावफोरनि सायाव सोनारनानै गावसोरनि बोराय बुरै बिमा बिफानि सायाव सोनारनानै रायजो जानांगासिनो दङ। बेनिखायनो जों होनदों बिपिएफआ जा गोरोन्थि मावबाय जों मावनो नागिराखै। फैगौ 5 बोसोरनि सर्ट टार्म प्लानावहाय जोङो फार्स्टआवनो बिमा माहारिखौ फुंखा सुबुं हिसाबै गायसननायजों लोगोसे जोङो 5 लाख सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो गायसनग्रोनो नागिरदों। आरो बेखौ जोङो मोननै सेक्टरजों जाफुंहोनो नागिरदों। मोनसेया जादों गभर्नमेन्ट सेक्टर आरो मोनसेया जादों प्राइभेट सेक्टर। बेखौनो दिनै अनजलि दैमारिया होनदों प्रमद बर'आ बिआर फेरेंगाया बबावलाय जाम्बा जाखो 5 लाख मानसिखौ 5 बोसोरनि गेजेराव साख्रि होनो हानाय। मुस्रिमा अनजलि दैमारि आरो मुस्रि हाग्रामा महिलारि जोङो 5 लाख मानसिनो साख्रि होगोन होननानै बुङाखै। थांना थानायनि राहा लामासो होगोन होनदों। माबोरै थांना थानायनि राहा लामा होगोन? जोङो फार्स्टआवनो होनगोन आब' आयै मादै आनै नोङो दिनैनिफ्राय जौ मावनायखौ नागारदो। मानोना जों नोंनो थांना थानायनि राहा लामाखौ होनोसै। जोङो साख्रि होगोन होनाखै। सोरबा 50 बोसोरनि सासे आइजोआ सोरबा 45 बोसोरनि सासे बर' बिमाया गाव साख्रि मोनगोन नामा बे बैसोआवहाय? सोरबा बन फाननानै खेब रांखेबनानै 50 बोसोरनि बारा जानाय बर' बिफाया माबा साख्रि मोनगोन नामा? जोंथ' साख्रिनि बाथ्रा बुङाखै। जों होनो थांना थानायनि राहा लामा। थांना थानायनि राहा लामाखौ जोङो मोननै सेक्टराव रानदों। जों जेब्लायबो साइन्टिफिक जोंहा मोनसे स्ट्रेटेजि दङ, पलिसि दङ, प्लान दङ। मानोना जोङो इउपिपिएल हान्जाखौ गासैबो जाति जनगोष्ठीखौ खौसे खालामनानै साइन्टिफिकलि दानाय मोनसे राजखान्थि हान्जासो। बेनिखायनो जोङो साइन्टिफिकलि जोङो स्टाडि खालामदों आरो साइन्टिफिकलि जोङो डेभेलपमेन्टखौ मोननै बिथिङाव नोजोर होदों। बे जादों गभर्नमेन्ट सेक्टर आरो प्राइभेट सेक्टर। 5 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो मोननै सेक्टराव होगोन, गभर्नमेन्ट सेक्टर आरो प्राइभेट सेक्टर। गभर्नमेन्ट सेक्टर होनोब्ला जोंनि गेजेराव बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो जा दफा दङ, जाय दफाफोरनि गेजेरजों जोङो इउनिभार्सिटिफोर लाबोनो हादों, नेरिम्स लाबोनो हादों, जोंनि गेजेराव गेलेमु जोंनि इउनिभार्सिटि लाबोनो हादों। बेफोरबायदिनो गोबां जोङो मेडिकेल कलेजफोरखौ लाबोनो हादों। आरो जोङो भेन्सार स्कुलनिफ्राय कलेज लेभेलसिम जोङो दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनो थांगासिनो दङ। जोङो 4 जिल्ला बानायनो थांगासिनो दङ। जोङो दिनै बिटिसिखौ बिटिआर मैयानिफ्राय बिटिआर जाबाय नङा होमबा? मैयानिफ्राय बिटिआर जाबाय। बिटिआरखौ जोङो लखिमपुर जिल्लानि दुबियासिमबो दाजाबदेरनानै जोङो 4 जिल्ला दाजाबनो थांगासिनो बानायनो थांगासिनो दङ। आरो बे 4 जिल्लायाव जोंहा गोबां मावख'फोर ओंखारगोन। बेफोरनि गेजेरजों जोङो 10,000निफ्राय 20,000 मानसिनो गभर्नमेन्ट सेक्टरावहाय जोङो साख्रि होनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो पार्मानेन्टलि होनो नागिरदों। नाथाय मोनसे बाथ्राया सैथो, जोङो दिनै नोंथांमोनखौ बुंगोन, दिनै जोंनि मानाव गेदेर मुस्रि बुद्धदेब मुसाहारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिफानखौ फेजेनगासिनो दङ। आरो बे फेजेननाया रोखा। बिदि होननानै बिथाङा सासे बाबुनि 17 बोसोर सिट जालायनायखौ फेजेननो हादों होननानै बिथाङा दिनै आं नोंथांमोनखौ जेब्लाबो बेखौनो बुंदों, फेरेंगाखौबो नोंथांमोना नोजोर हो, प्रमद बर'खौबो नोंथांमोना नोजोर हो, बुद्धदेब मुसाहारि बिथांखौबो नोजोर हो। बिथांमोनाबो दिनै जोंनि जा थांखि बे थांखिनि बेरेखा थांगोन नामा? मानोना बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव मास्टार रुल मावनाय जोंनि बे चौकिदारनि थाखायबो 3 लाखनिफ्राय 5 लाख 15 लाख घुस लानानैसो बिथांमोना साख्रि होदोंमोन। जेन' जोंनि बुद्धदेब मुसाहारि बिथाङाबो बिआर फेरेंगायाबो घुस लायालासेनो साख्रिखौ होनाङो, बेनि सायाव नोंथांमोना नोजोर हो। आरो जोंनि थांखिया ओरैबायदि, जायफोरा जेनुइनलि इन्टारभिउ पास जागोन, रग' मार्क लानानै पास जागोन, बिथांमोना 5 फैसाबो थाखा गारनाङालासिनो जोंनि जा गभर्नमेन्ट सेक्टराव जोङो 10,000निफ्राय 20,000 मानसिनो गभर्नमेन्ट साख्रि होनो नागिरदों, बिथांमोना जेनुइनलि साख्रि मोनखागोन। प्राइभेट सेक्टरावहाय जोङो दिनै एग्रिकालचार सेक्टरखौ, सेरिकालचार सेक्टरखौ
हर्टिकालचार सेक्टरखौ फिगारि फिसारि दाखारिखौ जों गासैबो सेक्टरखौ साइन्टिफिकलि नोजोर बोनानै जोङो 4 लाखनिफ्राय 4 लाख 80,000 मानसिखौ थांना थानायनि राहा लामाखौ जों होनो नागिरदों।